खर'ज जाबा भगवान थाम्फैया तुम मोनदों आथिं मोनबोना फैदो नै दा लोगोफोर मादै लानियाव मोनफैलायबाय मादै गेजेर लानियाव नै आबैया फैदों आरो सासे मादै mango ओरै लासं Aisyah baik belek tay belum nah ya. Din थांगोन ना बिराद मजा मोनदों आरो गाहाम मोनदों आरो बेनिफ्राय लोगोफोर दा माने मादैया मा संबाय दङ बेखौ नायनो फैदों जोंखौ फैगोन होनना मोनथिनानै एडभान्स प्रिपेयार खालामगासिनो दंमोन मादैया बेनिफ्रायहाय जोङो थाइजौबो हाबाय थादों मादैया ओमफ्राय नै बयलार रुदों बेथिंजाय आरो नायाबा जि बुरजा रुखादों मोनसेल' लाबो होनना बुंबाय जोङो दादैखौ बयलारबो लाना फैदों आरो बेथिंजाय नै लकेल संगासिनो आलुजोंहा बेनिफ्राय लोगोफोर मादै लानो फैया बिराद गोबाव जाबायमोन आरो आङो नै मादै गेजेरा माने दामाने संनायाव रेडि नालाय एसे So big mango अभी हम खाने वाला है दोस्तों ये देखो आम काटने का टेक्निक देखो हमारी आंटी का इतना अच्छा बेहतर तरीका से आम काट रही है आप लोग भी देख सकते हो वाव मजा रादै मोनसे खामानि माव दा गासैबो थाइजौखौ जानो हमदों आंबो जानोसै दा दा नै स्प्राइटजों माने बयलार फ्राय जानो नागिरदों पियासजों एवनाय गोथावनो मादैया एवलायबाय नालाय बेखौ जालायनोसै दा बयलार फ्रायखौ जाखाना दा नै लोगोफोर लकेल जालायनोसै लकेल गोथावनो नै इनिफ्राय दालि मैगं उनि आरो इथिंगी सब्जी आरो रुटि बापरे धमाकेदार आरो लोगोफोर दिनैनि ब्लगाबो एसेयावनो जोबसै फुंनि ब्रेकफास्ट खालामनानै दा थांनोसै सम जाबाय मानो होनबा हर जाबाय नालाय सानफोरनिखौ नोंथांमोननो देखाबाय थाथिया नैया जोंहानि सिस्टार मोना मादैलानि आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामनांगोन थेंक इउ बाय बाय